खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, जों जेब्ला हराव उन्दुयो अब्ला गोबां सिमां नुयो। अब्ला माब्लाबा जों ओरैबायदि सिमां नुयो जायखौ नुनानै जोंनि गोसोआ असान्ति साग्लोबनो नागिरो आरो खायसे सिमाङा जोंनि गोसोआव गले गले जाखांफैबाय थायो, जायनि थाखाय जोंनि गोसोआव माखासे सोंथि जाखांफैबाय थायो। बेबादिनो जों सिमाङाव माब्लाबा गोबां फैसा एबा फैसा खुस्राफोरखौ मोननाय जायो, जाय सिमांखौ जों थाब थाब गोसोखांफ्लांबाय थायो। बै सिमांनि बागै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों सुंद'ब्लाबो फोरमायथिनो नाजागोन। जुदि बेनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनगोन, अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोब आरो चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। उन्दुनाय समाव जों जेब्ला सिमां नुयो अब्ला गासै सुबुङानो बै मोनसे गुबुन दुनियायाव सौहैयो, जेराव जोंनि देहा सोलेरा गावनि जिबन आरो माखासे जेंना जेंसिनिफ्राय मुक्ति मोनखाङो। जों गासै सुबुंफोरानो गुबुन गुबुन आलादा आलादा सिमां नुयो। गोबां खेब जों माब्लाबा सिमाङाव गाबो आरो खुसि जाखाङो। बेनि अनगायैबो जों सिमाङाव गोबां खेब माखासे धोन सम्पति, सना रुफाफोरखौ नुनाय जायो। स्वप्न शास्त्रनि बायदिब्ला गासै सिमाङानो आलादा आलादा ओंथि फोरमायो। सिमाङाव जायखौ नुयो बेयो जोंनि जिउआव जानो गोनां जाथायफोरखौ इसारा दिन्थियो। फै लोगोफोर, जों दानिया मिन्थिना लादोनि सिमाङाव गोबां धोन सम्पति मोननाया मोजां ना गाज्रि। लोगोफोर, जेब्ला जों सिमाङाव फैसा मोनो अब्ला बेखौ मोजां बुंनाय जायो। जोंनि जिउआ सुखु गोजोन जानायनि इसारा होनना मिन्थिनाय जायो। बेबायदि सिमां नुनाया नोंथांनि जिउनि मोजां समफोरखौ फोरमायथिनाय जायो। जेब्ला नखराव मायबा मोनसे मोजां सम फैनो गोनां, अब्लाबो जों बेबायदि सिमांखौ नुनाय जायो। बेबादिनो जेब्ला नोंथांमोनाबो माब्लाबा बेबायदि सिमां नुयो अब्ला जेबो सिन्था दाखालाम, बेयो मोनसे मोजां सिमां। आरो जेब्ला जों बेबायदि सिमांखौ नुयो अब्ला माब्लाबा रियेल लाइफआवबो बे सिमांनि बायदिनो जानो नागिरो। बे सिमाङा जेब्ला जों माब्लाबा सोरनावबा मोननो थानाय फैसाफोरखौ मोना, अब्ला बैबायदि समाव जेब्ला बैबायदि सिमांफोरखौ नुयो अब्ला बै मोननो थानाय फैसा थाखाफोरखौ मोननो हानायनि इसारा होननाबो बुंनाय जायो। बेफोरबायदि सिमां नुनाया जोंनि भाग्यखौ खेवना होयो होनना बुंनाय जायो। बेनि अनगायैबो जों नुनाय गासै सिमांफोरा मोजां खौरां होनना मिथिनाय जायो। जेब्ला सिमाङाव नोंथांनो सोरबा फैसा होनाय नुयो अब्ला नोंथाङा फैसा मोननो हानायनि इसारा। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फैसा गोमानाय नुयो अब्ला नोंथांनि हान्थिनाय लामाया एसे हानि जानायनि इसारा। नोंथाङा सिमाङाव हायाव गोग्लैना थानाय फैसाखौ नुयोब्ला अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोजां। नाथाय जेब्ला सिमाङाव नोंथाङा फैसा खुस्राफोरखौ नुगोन अब्ला बेयो मोनसे अशुभ सिमां। बेबायदि सिमाङा नोंथांखौ गोनो गोथोआव खोख्लैनो हागौ। जेब्ला नोंथाङा बेंकआव फैसा जमा खालामनाय आरो फैसा बख'नाय सिमां नुयो अब्ला बेखौ मोजां सिमां होनना बुंनाय जायो। स्वप्न शास्त्रनि बायदिब्ला बेबायदि सिमां नुनाया भबिष्यआव गोबां धोन दौलत मोननो हानायनि इसारा होनना मिथिनाय जायो। लोगोफोर, बेबायदिनो जोंनि जिउआव जानाय गोबां फिसा गेदेर जाथायनि सिगांबो जोंनो खायसे खायसे सिमाङावनो फोरमायथिखानाय जायो। लोगोफोर, बेबायदिनो सुबुङा गोबां बायदिसिना सिमां नुयो आरो बेबायदिनो माबायदि सिमां नुब्ला मा जायो बैफोरनि बागै स्वप्न शास्त्रआव बुंनाय दङ। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो सिमाङाव फैसा मोनोब्ला मा जायो बेनि सोमोन्दै मिथिनो हाबाय। लोगोफोर, बेबादिनो नोंथांमोना बे चेनेलाव गोबां सिमां नुनायनि सोमोन्दै सोलोंनो मोनलांबाय थागोन। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।